100% जोंनो देरहागोन जेबो सिन्था खालामनाङा बे आगे फिसिया जाबाय थागोन ट्रेलिं जागोन सोरबा आरो लिड खालामफिनगोन दा साहानिफ्राय सानबोदों साहानि भटारफोर दङ बिथांमोननि चइसखौ जोङो आगोलावनो मिन्थिदों गतिके दा फैनानै खोलाहा फैगासिनो दं खोलाहा बयबो मिन्थिगौ बेवहाय BPFनि माबाया बांसिन फिल्डआ बांसिन गतिके जेबो सिन्था गैया Oh my God! Wow! खुलुमबाय रायजोफोर गिबियाव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय नैथियाव जोंनि 1 नं क'क्राझार लकसभानि MP जयन्त बसुमतारीजों लोगोसे बिनि जेसेबांनाखि मावथिफोर दङ बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनायखौ आंनि फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनि गेजेरजों रोजा रोजा कंग्रेचुलेसन जासिहरनाय जाबाय दिनैनि आंनि भिडिअ लाबोनायनि मेन थांखियानो जाहैबाय रायजो राजा नोंथांमोन जोङो ससियेल मिडियायावहाय गोबांथार कमेन्ट्सफोरखौहाय फरायो नाथाय सोरनिबा कमेन्ट्सआ गनायजाथाव सोरनिबा कमेन्ट्सआ गनायजाथाव नङै दा बेबायदिनो माखासे सानैसो मानसिनि कमेन्ट्सखौ लानानै आं भिडिअखौ लाबोनाय जादों जेखि जादोला बिथांमोननि कमेन्ट्सखौ नोंथांमोना एसे फरायनानै लाब्लानो जाबाय मा बुंदोंमोन बिसोरो नोंथांमोननो आं फरायनानै होनोसै आबसु UPPL फुदुम बिबारा दरं उदालगुरि आरो क'क्राझाराव देरहायोब्ला बुरलुंबुथुर दैयाव बारसोमनानै थैगोन बेसेबां दुखुनांथाव दा बिसोरबायदि मानसिया माब्रै दङ थैमारबाय नामा ना थैयाखै जुदि थैयाखैब्ला बेबायदि मानो बुङा आरो थैदोंब्लाबो बिनि दायनिगिरिया सोर जागोन गावनो जागोन दायनिगिरि बेफोरबायदि बाथ्राखौ मानो बुंनानै लायो ससियेल मिडियायाव मानो बेबायदि बुंनानैहाय फोसावनानै होयो जोबोद लासिंसिं बुंनो थाङोब्ला बिसोरबायदि मानसिनि खर'आव मा होनना बुङो मेलेमानो गैया आदुवानि रावसो बियो आरोबाव मोनसे दंबावो रायजोफोर खोनासंनानै लाब्लानो जाबाय बेखौबो UPPLआ जुदि देरहायो दखना गाननानै क'क्राझार फ्लाइअभाराव मोसागोन आं मोसामारदों नामा सोरबा दखना गाननानै क'क्राझारनि फ्लाइअभारावहाय माथो जोंथ' नुवाखै ससियेल मिडियायाव नुनांगौ जोंबो नायनो लुबैदों सोर मार बे बिथाङा दखना गाननानै मोसाग्राया इसेबां जाम्बा जाम्बा थायो कमेन्ट्स होग्राफ्रा आसरित लाजिनायबो गैया गिनायबो गैया माबायदि मानसि थायो जोंनि बर'नि गेजेराव आरो गुबुन सासे दंबावो रायजोफोर बेलाय ओरैबायदि गनायजाथावै रावखा खोनासं अब्लाबो आं फरायनानै होनोसै UPPL देरहाब्ला आं आंनि गोदोनाखौ हास'नानै लागोन हाथारगोन ना सोरबा गोथां गोब्राम गावनि गोदोनाखौहाय हास'नानै लानो आं साननो रावबो हाया जाय व्यक्तिया निसाजों साग्लोबजानानै दङ निसायाव गोग्लैसोनानै दङ बिसोरबायदि व्यक्तिया गावनि गोदोनाखौ गावनो हास'नानै लानो हागौ नाथाय ओरैनो गोथां गोब्राम रावबो गावनि गोदोनाखौ हास'नानै लानो हाया दा बिथाङा हास'दोंना आंनि नुनायाव निस्सय हास'वाखै हायाब्ला बेफोरबायदि कमेन्ट दाहो लाजिंसिं जायो दा नोंसोरखौ बयबो मिथिगौ गोदोना हास'नानै लादों होननानैहाय सानगासिनो दङ नाथाय नोंसोरथ' गोदोना हास'नानै लायाखै जोंथ' नुवाखै बेसेबां पावार दङ देखाय हास'नानै लानो हामारोबा नाथाय आं बुङो
बिदा आरो फंबायफोर बेफोरबायदि कमेन्ट्सखौ ससियेल मिडियायाव दाहो उनावहाय गावखौनो गाव हाखराव सख'नानै लानाय जायो दानिया फैदो सासे बिपिएफ सापर्टारनि रावखौहाय एसे खोनासंनो नेशनेल हाइवेआव ओंखारनाय मासे सैमा इउपिपिएल हान्जाया जेबो 5G मावनो हायाखै नाथाय हाग्रामा महिलारि सारा बै समावनो 10G मावदों बे बड'फा कालचारेल कमप्लेक्सखौ सोर लुआ बेलाय ना हा बेरगावनानै उजिनाय बियो आंनि नोजोरावहाय बिथाङा सासे फरायसा मेलेम गोनां फरायसा बियो नाथाय बिनि खुगानि रावा ओरैबायदि खाब्रा गनायजाथावा बे जि बाथ्रा बुंदों बियो सासे जाम्बानि राव सासे लावखार मोसौ गुमग्रा लावखारासो बेफोरबायदि बाथ्राखौहाय बाहायो दिनैसिमबो 6G 7Gआनो ओंखाराखै आरो बिथाङा बबेयाव नुखो बै समावहाय 10G बेबायदि मानसिखौ जाम्बा होनना ला बबेखौथो जाम्बा होनो दा बिसोरबायदि मानसियानो बिपिएफखौ सापर्ट खालामो जिखि जादोला जेने थेने नारा नाथा बर'जों बर' नांज्लाय खमज्लाय नाजादलायनायनि गेजेरजोंहाय 10 बोसोर बर' हारिनि थाखाय गोमानानै थानाय एमपि सिटखौहाय बर'आ आवग्रिनो हाबाय बेनो थोजासे होननानैहाय आं सानो जुदि नाजादलायनायनि गेजेरजोंबो आरोबाव गुबुन हारिनि आखायाव थांबावोमोनब्ला बेसेबां दुखु जानो गोनांमोन जों बर' हारि रायजोफोर आं सानो प्रमद बर'आ इउपिपिएलआ भटखौहाय सोरबायदि मानसिनिफ्राय मोनदों आंनि हिसाब मथेब्ला इउपिपिएलआ अलरेडि बिसोरहा 5 to 6 लाख भटार्सफोर दंखायोमोन हा फाथा होजानाय बिथांमोना इउपिपिएलनो भट होदों जब कार्डनिफ्राय बिथांमोना भट मोनदों साख्रि थिसननानै होजानाय फेमिलिफोरनिफ्राय बिथांमोना भट मोनदों सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय बिथांमोना भट मोनदों आरो सुपार 50 बायदि मिशन फरायनायनि सुबिदा होनायनि थाखाय बैसोर बायदि फेमिलिनिफ्राय बिथांमोना भट मोनदों आरो अरुणोदय बिथांखिनिफ्राय बिथांमोना भट मोनदों बिनि अनगा इउपिपिएलनोहाय गुबुनफ्रा रावबो भट होआखै दे बेनिखायनो इउपिपिएलआ मोनसेल' सिटखौ मोननानै देरहानो हादों दा बेसेबां दुखुनांथाव हाग्रामा महिलारि बायदि अन्थाइ गोसोनि मानसिया लिडार गसंनानै थानायनि थाखायनो बर'आ थेर बेथेर जागासिनो दङ नाथाय बेखौहाय साना दिनै नैबे भिडिअखौ नायनानै आंखौहाय गोबां मानसिया बहानि गोरों फैदों बहानि एसेबां बुजायग्रा फैदों होननानैबो बुंबावगोनसो गोबां कमेन्ट्सखौबो गाज्रिबो होनो हागौ किन्तु आं जेबो नांजाया मा बुङो बुंबाय था आं भिडिअखौहाय नंगौ भिडिअखौ होलांबाय थागोन नंगौ बाथ्राखौ बुंलांबाय थागोन किन्तु आं भिडिअखौबो स्टप खालामा आसा खालामबाय इउपिपिएल दैदेनगिरि प्रमद बर' सारजों लोगोसे जयन्त बसुमतारिया बर' हारिनि नांगौफोरखौहाय दिल्ली बायदि जायगायाव थांनानै दान्थे बिदान्थे खालामनानैहाय नांगौफोरखौ सुफुंनानै होगोन होननानैहाय मिजिंथिबाय गोजोन्थों भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय सोरनिबा थाखाय गोरोन्थि जाबायबा आंखौ निमाहा होदो बर' हारि जै जाथों जै बर' हारि ইয়াত মানে কি হয় মানুহ কোন জিকিব কোন হাৰিব এইটো ঠিক কৰি পেলাই ভোট দিয়ে গতিকে দুটা পাৰ্টিকে চাব যে এটা জিকাৰ চান্স আছে তাক ভোট দিব কোনোবা এটাই ইটো ভাল নাপায় বেলেগ এটাক ভোট দিব তেনেকুৱা ভোটবিলাক দিয়া যায় গতিকে এই ভোটটো ভৱিষ্যতৰ কাৰণে ভোট নহয় গতিকে এই ভোটটোক লৈ পেলাই আপুনি একো কেলকুলেশ্যন কৰিব নোৱাৰে না আমি কেলকুলেশ্যন কৰিম না কোনোবা হাৰাটো কেলকুলেশ্যন কৰিব সঁচা কথাটো এইটোৱে হৈছে যে ইউপিপিএলৰ প্ৰাৰ্থী জয়ন্ত বসুমতাৰী জিকিল এনডিএৰ প্ৰাৰ্থী জয়ন্ত বসুমতাৰী জিকিল ইউপিপিএল বিজেপি আৰু এনচিপিৰ প্ৰাৰ্থী জয়ন্ত বসুমতাৰী জিকিল এইটোৱে সত্য
Vamos, Corona!